गिबि गिबियावनो बे समाव आङो फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावनायजों लोगोसे फैबाय थानाय रंजालि बैसागु फोरबोनि साफ्रोमनिसिमबो आङो आरोबाव खेबसे गाहाम हामलायथि जासिदों। मिजिंथिदों देग्लायनि रंजालि बैसागु फोरबोआ जोंनि हालामाव गोजोन सान्थि खौसेथि लाबोनायाव जाहाथे बेयो सहाय होथों आरो मिजिंथिदों जोंनि ओनसोलाव आरो गासै हालामाव जाहाथे रंजालि बैसागु फोरबोखौ मोनफ्रोमबो हारि माहारि खौसेनो मिलायलायनानै जाहाथे मोजांथारै जों खुंफुंनो हायो। मानोना बे रंजालि बैसागु फोरबोआ खालि रंजानायल' नङा, बे फोरबोजों लोगोसे बोथोर सोलायनायनि मोनसे गोहोम खोख्लैयो। रंजालि बे बैसागु फोरबो समावनो मिथिंगायाबो गुस्लायो, गोजाम बिफांनि जे बिलाइ बेफोरो सिरिनायजों लोगोसे गोदान खिलियो। बेनिखायनो जोङो सुबुं माहारिफोरनावबो मोनसे गोदान साननाय हनाय बे फैयो आरो अबंलावरिया जोंनो फैबाय थानाय गोदान बे रंजालि बैसागुनि गोदान बोसोराव आरोबाव जोंनि गोसोखौ थुलुंगानाय होयो जाहाथे जोङो फैबाय थानाय समखौ मोजांथारैनो बारग'होनो हायो। जे हाबाफोरखौ जोङो थांनाय समफ्राव जोङो मावफुंनो हायाखैमोन आरो जोंनि गेजेराव बेले बेजे दङमोन, बेफोरो जाहाथे गासिबो मोजां मोनसे परिबेसाव फैयो आरो जोंनि साननाया जाहाथे जाफुंसारो। बे रोखोमै बे अबंलावरियाबो बे समखौ जोंनो होदों। दा बेनिखायनो आङो साफ्रोमबो रायजो राजानिसिम मोनसे खावलायबावगोन, बे रंजालि बैसागु फोरबोआव जोङो नाथाय मोनसे दिगखौ जों नायनांगोन। जोङो खालिबोल' जानाय आरो लोंनायाव बेस्थ' थायाबालानो बे फोरबोखौ जोङो बर' माहारिनि जे कालचार आरो जोंनि जे दामनाय देनाय मोसानाय बेखौ गुबुनाव जोङो मोजाङै रिप्रेजेन्ट खालामनो थाखायबो जों नाजानांगोन आरो मोनसेखौ जों दिथा होनांगौ, फोरबोनि मुङाव लोंग्लुं जाग्लुं खालायनानै जोङो अजथा जाहाथे एक्सिडेन्ट बा बायदि गाज्रि रोखोम माबाफोर जाथायफ्राव जों गोग्लैनाङा, बेखौबो जाहाथे जोंनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा मोजांथारै नोजोर बोयो बेखौ आं खावलायबाय। आरो फैबाय थानाय रंजालि बैसागु फोरबोआ बयनिबो थाखाय गाहाम मोनसे सम जाथों आरो फैबाय थानाय समाव जोङो गोजोन खौसेथि आरो जौगानायनि थाखाय हाबा मावनो हाथों। बेखौनो आङो रायजोफोरनिसिम खावलायनानै आरोबाव खेबसे गोजोननाय जासिबावबाय। खुलुमबाय।